sona thaya नो आब'नो हरगोन आं भिडिअखौ थाया हा थागोन ना थाया थागोन थायानो भालके लगबि हा मालाय जि मोजांथार गथ'फोरा आयु नुवाखै लोगोफोरा नुवाखै नोंनिया लोगोफोरा गासिबो लोगोसो बिसोरो थाया सना थाया देग्लानि मबाइलखौ मोनबाथाय नै बिदि बिमा बिफाखौ फन खालामो नै अयथासारसो नै ओमफ्राय हनै लोगोआ सना थालांदो नोङो मानो हामा नै इसिनिया स्कुला जि मोजांसो मालाय नै गोदोद भातखुवा कोन पिने भातखुवा तो ए पिने ना और बाथरूम टू उठाइसि भिडिअ कल उठानाय देखो नै साहा टुकलुखौ दोननो फैबा गासिखौबो लोगो मोनदो जा मोजांखा गासिबो गथ'फोरा ओमफ्राय माथोल' रोङा आरो अन्थावथावना गासिखौबो मिथिजोबो जा मोजांखा गासिबो टाटा अयथासार मोजांलाय गथ'फोरा गासिबो अयथासार रावबो माथो रोङा आरोना बेयावहाय अयथासार मोजां बयबो अयथासार गथ'फोरा इनि अयथासार साइस्टाइल मा जाखो नायलाय थायानोलै र' फट' खेबनो बिदि मानसिखौ आं बोरै दोनैनो देलाय बिदि आखायाव हमनानै बिदि बोलांबाय थादो आंखौ एफा मोजां नै लोगोफोरा मालाय गासैबो थालांनो नागिरथारा नांला सना थालांदो सना है अन्थावथावनो बोरै गालांबावगोन देलाय बोरै गालांनो मोनलायलायो ना अन्थावथावनो दे नै लोंग्रा बायना होनायखायसो थालांना दोननो हासिगोन आरोना लोंग्रा बायना होबाय नालाय नङाबाथ' थालांनोनो नागिरा नै बिसिना गेटआ बाय बाय आदै दं आदै रायफैगोन नामा बेनि थाखायथ' सोरबा मानसि दिनै फुगारलाय नोङो नै लोगोफोर आंनिया पार्सेल सफैलायबाय पार्सेला नोंथांमोना साननो हागौ आं अर्डार खालामदों होननानै बिब्दि नङा नै 11नि आं गोबां भिडिअस बानायनानै होबाय आंनि इउटुबावहाय थ' नोंथांमोना नुनो मोनगोन नै ओमफ्राय आनैया बेखौहाय आनबक्सिं खालामनानै दोनखाबाय आरोना नै बेयो मोनफैदों ग्राइन्डार मोनफैदों आरोना स्टेनलेस स्टिल ब्लेड्स प्रिमियाम क्वालिटिनि जार मोनदों ओमफ्रायहाय नै बेवहायबो दंबावो स्पन्सर माने इनफ्लुएन्सारनि लाइफआ बेनो मोजां आरोना ओमफ्राय नै पावार बेंकबो फैदों थ' साननैसो उनावहाय नोंथांमोना बेनि बागै भिडिअ बानायनाय नुनो मोनगोन आंखौहाय ग्राइन्डारा 11 ब्रेन्डनि नै ओमफ्राय नै बेयावहाय भाइब्रेसन प्लेट
दङ आरोना जा मोजांखा बेखौबो मोनदों आङो स्पन्सर आं बे आगार' ब्रेन्डनिखौ गोबांथा भिडिअ बानायखांबाय नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ ओमफ्राय नोंथांमोना सोरबा कमेन्ट्स खालामो आरो जाम्बि बेफोरखौ जोङो सिगांनो इउज खालामफेरबाय दासो नोंहा भिडिअ बानायनानै होदों बिदि नङा लोगोफोर आंबो बुंनोसै बेखौहाय आं इदि स्पन्सर मोनो आरोना थ' नैबेनि गेजेरावहाय आं गोबां बुस्थुफोरखौ मोनखांबाय आरोना भिडिअ बानायनो नोंथांमोना जा वाव नै भाइब्रेटर आरोना भाइब्रेटर मोनबाय बेबो आगार'नि नै थ' साननैसो उनाव नोंथांमोना बेनि भिडिअखौ नुनो मोनगोन आंनि इउटुब चेनेलावहाय रिभिउ होनाय थ' बिब्दिनो इउटुबार जाबा बेनो लाब आरोना माल बुस्थुफोर फ्रियावनो मोनो भिडिअ बानायना होबानो आरो बे भिडिअ बानायना होनायजों लोगोसे फैसाबो मोनबावोसो मोनसे भिडिअआवनो 10K 15K बिदि ओमफ्राय बेलेगफोराथ' साबसक्राइबार बुरजाया बारा मोनो आरोना आं 10निफ्राय 15K नि गेजेराव लायो थ' बेसेबांआनोसै आंना बारा भिउस जायाना दाना बेखायनो खम मोनो आं खोनादों आङो बुं नुबाय मा ओरैबायदि गालाय गुजाय जाजोबो बेबायदि भिडिअ बानायोबा दा स्पन्सर मोनदों नालाय नैबेनि आगार'नि थ' बे नुडल्सखौबो बानायनानै दिन्थिनांगौ ओमफ्रायहाय नैबिथिंहाय केकबो बानायनांगौ ओमफ्राय बयल भेजिसबो बानायनानै दिन्थिनांगौ आरोना नै ओरैबायदि खामानि ओरैनो फैसा मोनाना इउटुबावबो ओरैनो नोंनो प्रडाक्टस हरगोन नङा होमबा थ' बेफोरनिनो रेडि खालामगासिनो आं दायो नायलाय बोरै गारलाय गुजाय भगबानासो मिथिसिगौ जिखि जायादोला खामानिखौथ' मावनांगोन नै जि मोजां फ्लाफि जाखादो आरोना नै वाव नै ओमफ्राय नै मोनसेया बानायगासिनो भिडिअ आरोबाव हेपि बार्थडे टु इउ दानो जादो गोथाव नंगौना नङा गोथाव मोनदों ना नै बा मालाय जादो नै बिराद भिडिअ बानायगासिनो नै जोङो उपाय गैया माने बेबायदिनोसै आरोना 30 बोसोर जानायनि हेपि बार्थडे बा मालाय दासो 30 बोसोर नौने आनिया वा गोथाव मार आं बानायनाय आं फार्स्ट टाइम बानायदों ना नै केकखौ गोथाव जामारदो ना 30 बोसोर जाबाय आरो आं 30 नङाले दासो 18 बोसोर दासो 18 बोसोर जादों आरो ना मा हरनांगौ जि फ्लफि जाखादो बिराद गोथाव नै आयौ जि मोजां जिब्बुंखा नै जा गुरैखा जिब्बुं आंनि बार्थडे नालाय आं गुरै आरो नालाय जि टेस्टि गोथाव मोनमारदो ना जाब्बाय थानो लुगैयो जाब्बाय थानो लुगैनाय आरो बिराद गोथाव ओमफ्राय नैहाय आरो संबावदों मोनसे ओंख्रि मा होनो बेखौ ओंख्रि बिराद मोजां जायो आरो एकदमबारे सोरबा अराव सुनो बानाय सोरबा गेसाव संनो बानायफ्रा बेयाव संजागोन जोंना इनफ्लुएन्सारा बेसो जाबाय दे
बयबो बायनानै ला बिहरना ला आरो मोजां जागोन आरो मा बुंबावनो नोंथाङा ओमफ्राय मा बुंबावनो संग्रा नालाय बेखौ बिहर बयनोबो कम्फर्टेबल जागोन संनानै जानो मोजां जागोन आरो गोथाव संना जा रुनो थाखाय बयल खालामनो थाखाय बिराद मोजां जागोन दे होमबा थेंक इउ बाय बाय